दिनै जितु बे नोंथांनि समस्थिनि सिङावनो गामिनि रायजोफोरा निउसलि माने जयेन जादों बेनि सायाव मा बुंगोन? खुलुमबाय नोंथांनिसिम जे बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै जोंनि दतमा समस्थिया थांनाय 2005निफ्रायनो सक्रिय भाबै खामानि मावगासिनो दं आरो दिनै दा जोंनि दतमा समस्ति हिसाबै फ्राय बे ओनसोलनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिपिएफ राजनितिक दोलोजों लोब लोब जयेन जाफैगासिनो दं। थिग बिदिनो थांनाय 3 माससोनि सिगां खेबसे बेवहायबो आङो फ्राय 1200सो मानसिखौ जयनिं खालामखांबाय। बिनि उनावहाय दाखालि सेरफांगुरियाव जे हाग्रामा महिलारि सारा जेब्ला मा होनो दुर्गा फुजानि जे मण्डप बेखौ बेखेवनो फैनायाव बिथांजों जगाजग जानानै बा बिपिएफ राजनितिक दोलोआव जगदान जानो होननानै फिन खेबसेबाव बेवहायबो जोङो जयनिं प्रग्रामखौ लाफिननो गोनां जादों। बेवहायबो 800नि बारा बिभिन्न राजनितिक दोलोनिफ्राय आरो बिभिन्न जाति गोष्ठीनिफ्राय जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोआव जयेन जाफैदों। आरो फिन खेबसेयै दिनैहाय जे 12 डिसेम्बर 2023 दिनैनि दिनाव आरोबाव फ्राय 400सो मानसि जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोआव दिनैहाय जगदान जाफैदों। बिथांमोनखौ आङो बिपिएफ राजनितिक दोलोनि जानानै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ मावबाय आरो बिथांमोनखौ आङो दिर्घायु खामानि खालामबाय आरो बिथांमोना फैबाय थागोन समाव बिपिएफ राजनितिक दोलोनि जे निति आदर्श बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि जे निर्देशखौ हरा मानो बिथांमोना निस्सय बे निर्देशनाखौ पालन खालामगोन आरो फैबाय थागोन समाव बिपिएफ राजनितिक दोलोखौ गोजौ फारसे आवगायलांहोगोन आरो फैबाय थागोन समाव इलेक्सन जेब्ला हौवा फैयो बा इलेक्सना जेब्ला जायो बेवहाय दतमा समस्ति हिसाबै जोंनि बे ओनसोलनि मानसिया बिपुल भटआव भट होनानै देरहासार खालामनायाव निस्सय सहाय खालामनो हागोन होननानै आं सानो। फैबाय थानाय समाव आरोबाव बेनिख्रुइ बांसिन जयेन जाबावगोननि माबा मोनसे आसा दङ? दाथ' जोङो फ्राय जोंजों जगाजग जानाय गामि फ्राय बहाबा 20 जन बहाबा 30 जन गोजानखाय आङो दिनैनि बे ओनसोलाव आङो जयनिं खालामफैनाय बिथांमोनखौ लाबोनाय जायाखै। परिस्थिति समाव फैबाय थागोन समाव आङो बे ओनसोलनि बा एरियायाव थाङैनो बिथांमोनखौ 50 जन 40 जन बिथांमोनखौ आं बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों रायज्लायबाय। बिथांमोनखौ जों जायगायावनो थांनानै बिथांमोनखौ आरो फिन खेबसे आरो जयनिं प्रग्रामखौ जों लालांबाय थागोन। बेनि गेजेराव मोनसे कुइसन, आथिखालनि बिटिसि खुंथायनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया हाग्रामा महिलारि बिथांखौ सासे स्टुपिड लिडार होननानै बुंदों। बर' हिसाबै बे सासे बर' दैदेनगिरिया दिनै बेखौ स्टुपिड लिडार होननाया बे सोदोबा बेसेबां गनायजाथाव? बेथ' 100% बे गनायथाव नङा। मानोना बिथांखौ जोङो सासे आन्दलनकारि हिसाबै बिथांखौ जों क्रिटिसाइज खालामनो हायो, खिन्थु मालाबा समाव बिथांनि जे दाम गैथारै जे ओंथि गैथारै खोथाफोर बुंबा जों बुंनो मालाबा बायद' जानो गोनां जायो। दिनैहाय बे हाग्रामा महिलारि सार बिथांखौ स्टुपिड लिडार बा मुर्ख सासे लिडार होननाया बिथांनि थाखाय बिराद लाजिथावथाव। बे सासे बेसेबा गिदिर सेक्रिफाइस खालामनानै गोदो BF बा भलन्टियार फर्सनिफ्राय आराम्भ खालामनानै जेब्ला 96आव जेब्ला BLT गठन जायो बेनिफ्राय थांनाय जे जोंनि चेयारमेन मानाव गेदेर सिलागां बसुमतारिनि उनाव बिनि उननिफ्राय हाग्रामा महिलारि सारानो BLTखौ दैदेननानै थांनाय 2003नि 10 फेब्रुवारियाव बिथाङा बे बिटिसि ओनसोलखौ बिटिसि नामाकरणजों दिनै एग्रिमेन्टजों बा सुक्ति खालामनानै लवारावबो आपार हाउसावबो पास खालामनानै गभर्नरनि एसेन्ट मोननानै बे बिटिसिखौ सृष्टि खालामबाय। दिनैहाय बिथाङा बे ओनसोलाव 9000 बर्ग स्कुवेर किल'मिटार हा जोंनि मोनसे बाउन्डारि खालामनानै होबाय। दा बिथांखौ सासे मुर्ख लिडार बा स्टुपिड लिडार होननाया बिथांनि थाखाय गनायथाव नङा। जों बुंनो थाङो, जों मालाबा बुंनो गोसो जायो। मानगोनां फेरेंग्रा दा बिथांमोन बा मानगोनां गबिन्द बसुमतारि बिथांमोना 37 बोसोर आन्दलन खालामदों होननानै बिथांमोना बुंबाय थायो। जों बुङा, जों समस्त NDP संगठनखौ जों बुङा। बिथांमोना सक्तिकारि हिसाबै मानगोनां फेरेंगा बसुमतारि बा रन्जित बसुमतारि बिथां मानाव गेदेर गबिन्द बसुमतारि बिथांमोना दिनैहाय सुक्ति खालामनानै बे 37 बोसोर आन्दलन खालामनायाव बिथांमोना बे बर' जाथिनो बा बे बिटिसि बासिनो 37 लेसाबो बिथांमोना दिनैसिम हा होफैनो हाया। बेयो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां।
बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जों बुंनो सानामोन मालाबा बिथांमोननि जे मानसिफोरखौ इनायै जे भइस इनायै जे मानसिफोरखौ सोंखारिनाय नंथारै खोथाफोरखौ रायजो राजानि गेजेराव प्रतिफलन खालामनो नागिरनाय इस्टाब्लिश खालामनो नागिरनाय बेफोरखौ मालाबा जों सयज' खालामनो हाया जों नव प्रजन्म हिसाबै जों सयज' खालामनो हाया माया गोसोम जों बेखौ मिथिगौ माया गुफुर जों मिथिगौ मालाबा रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरनायाव मालाबा सोरनिबा बेक्ति आक्रमण खालामनो नागिरनायफोरखौ मालाबा सयज' खालामनो हायैजों जानो गोनां जायो दा आं खावलायगोन बिथांमोना जोंनि जाथिनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे गाज्रि मुं सुनानै गाज्रि नामा खरन होनानै रायजोनि गेजेराव मुगैजानाय रायजोनि गेजेराव गाज्रि मोनजानाय जाहाथे साफ्रोमबो लिडारखौ जों सनमान होयो बेबायदि जों जाहाथे खालामनो सिन्था खालामा आं बिथांमोनखौ आं बेखौसो खावलायगोन जों पजिटिभलि जों सिन्था खालामनानै जोंनि बे ओनसोलखौ जों जौगालांहोनायनि जायखि सोरबा पलिटिक्सआवनो था सामाजिक भाबै जेनेबा संगठनाव थादों जोङो बे ओनसोलखौ दाफुंनायनि थाखाय बे बिटिसि ओनसोलखौ दाफुंनायनि थाखाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ जों गोजौआव जौगाहोनायाव जों लांनांगौनि थाखाय जों जेखि कर्नाराव थाया मानो जों बे सार्थखौ पुरन खालामनो जों बयबो खालामनांगोन जों अपोजिसन हिसाबै जों बखिबाय थागोन बुंबाय थागोन जों आसि थुनानै बुंबाय थागोन दा बिथांमोना जोंखौ मालाबा सयज' खालामनो हाया बेक्ति आक्रमण खालामो बिथांमोना बेफोर मोजां डेम'क्रेसिनि मोजां सिम्पटम्स नङा होननानै आं सानो दा बिथांमोनासो मालाबा गावसोरसो अपोजिसननि लिडारफोर बायदि बिथांमोनासो मालाबा जोंनि अपोजिसनाव थानाय मानसिफोरखौसो क्रिटिसाइज खालामबाय थानायखौसो जों नुबाय थायो बिथांमोना गावसोरखौ सोलायहोनो गावसोरखौ मोनसे राइट डिसिसनाव फैनो थाखाय बिथांमोनखौ सेस्था खालामनायखौ आं नुवाखै